क'क्राझार जिल्लानि सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय सातबिन्दो गामिनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिगोन नैथि रंजालि बैसागु फोरबो। स्रां स्रां एकाडेमिनि बानजायनायाव फैगौ 30 एप्रिलाव नैथि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो बे समाव आबुङै लाहार फाहार। बे फोरबोनि फालिथायावनो मेथाइ रोजाबगिरि जयचरण नार्जारिया बाहागो लाफैगोन। बे फोरबो फालिथायनि हारिमु मोनाबिलियाव ओनसोलनि बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय स्रां स्रां एकाडेमिया रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। खुलुमबाय। गिबियावनो बैसागनि गोजोन हामलायथिखौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननो बावहरग्रोबाय। नोंथांमोननो बेखौनो मिथिहरनो सानोदि फैगौ बैसागनि 16 आरो इंराजिनि 30 एप्रिल खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि ओनसोलनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु खुंफुंनो आखायाव लादों। बे रंजालि बैसागु खुंफुंनाय हाबाफारियाव हारिमु मोनाबिलियाव आं नोंथांमोननि गेजेराव नुजाहैगोन आसा खालामो। साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे लोगो मोनगोन होननानै आरो बे दिनखालिनि हारिमु मोनाबिलिखौ आंजों लोगोसे मेहेर गोनांसिन खालामफागोन होननानै एसेनोसै गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।